बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरांफोर लाबोनानै होफैदों। दा बे खौरांफोरखौ नोंथांमोनहा मा नायलांनो हागोन, बेनिनो माखौबा नोंथांमोनहा मिथिखानायबो जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय। दा फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों दा जम्मु आरो काश्मीराव आरोबाव फिन गावलायनाय जाथाया जाबावदों होनदों। दिनै अदेबानि सुनिबार फुङावनो भारतारि आर्मि आरो जम्मु काश्मीरनि पुलिस आरो लोगोसे CRPFनि जथाय संदाननायाव उदखारिजों मोगा-मोगि जालायदों होनदों आरो बेयावहाय सानै उदखारिफोरखौ फोजोबनो हाबावबाय होननानै बुंदों। दा बे जाथाया जम्मु आरो काश्मीरनि कुलगाम मुंनि मोनसे जिल्लायाव जादों होनदों नोंथांमोना नुनो मोनदों। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुदों दुलाराय बर' फरायसा आफाद दा देग्लायनि 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दिनै रानबाय होनदों आरो बेखौ बाक्सा जिल्लानि सालबारि कलेजनि अडिट'रियाम न'आव बेखौ राननाय जाबाय होनदों। दा बिथांमोननि लिस्टखौ नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला नायना लानो हानाय जागोन। डिसक्रिप्सनाव लिंक दं, सोर नुनो मोनखो बाहाय नोंथांमोननि थाखाय गोलाव जागोन भिडिअआ, बेनि थाखायनो नोंथांमोननो बेखौ आं फिन फोसावनाय जायाखिसै। मानो होनब्ला बे लिस्टखौ सिगाङावनो आं फोसावखांखाबाय। जायफोरा नुवाखै बेखौ डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेजों नायना लानो हानाय जागोन आरो नङाबा गोदान लिस्टबो नोंथांमोनहा चेक खालामनो हानाय जागोन नैबे भिडिअनि डिसक्रिप्सनाव थांनानै। बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन ओडिशानि नयागड़आव थानाय पद्मावती दैनि साखाथियाव 500 बोसोर सिगांनि विष्णु मुर्ति बोखांनो मोननाय जादों होनदों। दा ओनसोलनि सुबुंफ्रा बेखौ बोखांनायनि उनावनो इन्डियान नेशनेल ट्रास्ट फर आर्ट एन्ड कालचारनि सोद्रोमाफोरा बेयाव थांदों होनदों आरो बेखौ नायबिजिरनायनि उनावहाय बिथांमोनहा बुंदोंनो 15थि जौथाइ एबा 16थि जौथाइनि बा 2थि जौथाइनि समावनो बे मुर्तिखौ बानायनाय जादोंमोन होननानै बिथांमोनहा साननो हादों होनदों। दा सोमोनांथाव बेयो मोनसे जाथाय नोंथांमोना नुनो मोनदों सावगारियाव। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बर'नि गेजेराव COVID-19जों थैनाया जागायबाय होनदों। दा बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ आरो आंनि चेनेलाव दहायनि फुंनि भिडिअआव बेखौ आपडेट खालामनो हास्लाबाखैमोन। जायफोरा रेगुलार नायो बिथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरदों मानो होआखै होननानै। दा बिनि थाखायनो नोंथांमोननो फिन होफिननाय जादों। बांद्राय पपुलार जाखानायलाय बेखौ होथ'नाय जायाखैमोन, अदेबानि नायगिरिफोरा आसा खालामो, बिनि थाखाय नोंथांमोननो होफिनबावनाय जाहैबाय। दा बिथाङा जोंनि बाक्सा जिल्लानि होनदों, बाक्सा जिल्लानि मन्टु रामसियारि बिथां होननानै बुंदों। दा बिथाङा 50 बोसोर बैसोआव रुंसारि जालांबाय होनदों। दा बिथांनि थाखाय सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे इसोरा लाखिनो हायो, बिनि थाखाय जोङो आर'ज खालामनांगोन आरो जों खनसे फिन आर'ज खालामबावनांगोन जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव आरोबाव बेबायदि फिन जाथाय दुखुनांथावनि थासारि जानानै फैबावा। दा साफ्रोमखौबो मोजाङै मोजां लाखिनो हाथों। दा बिनि थाखाय फिन आर'ज गाबबावनाय थाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेफोरजों गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो जायफोर नोंथांमोना रेगुलार नायबाय थायो नोंथांमोननि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। गोदानै जायफोर फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल अन खालामना लाब्लानो जाबाय जाहाथे लेटेस्ट आपडेट मोनबाय थायो। एसेनोसै, गोजोन्थों।